जे माहारिनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ शक्तिशाली आफाद हिसाबै बयबो माने मदद खालामनानै लाखिनांगोन आरो एबसुआ मालाबाबो दुर्बल नङा, कुनु कारनाव दुर्बल जानायनि बाथ्रा गैया। बाक्सानि सालबारियाव बर' दैदेनगिरि जख'न 2023 नि हाबाफारि। बाक्सा जिल्लानि सालबारि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय सालबारि आन्सलिक बाथौनि नब्लाङाव एबसुजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनै एबसुनि आगुनि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरि, बारग' बिएलटि, बारग' एनडिपि, बारग' बर' भलन्टियार्स फर्स, आथिखालनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो सानसुमैफोरजों बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गाव खुंथायनि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानायनि थांखिजों जुथाइ बर' दैदेनगिरि जख'न 2023 खौ महकुमा थाखोआव खुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि आरो एबसुनि गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे समाज सिबियारि, फोरोंगिरि, मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे सालबारि साब डिभिजननि सिङाव एबसुनि बारग' दैदेनगिरि, एक्स बिएलटि भलन्टियार फर्स, एक्स एनडिबि आरो लोगोसेनो बर' थुनलाइ आफादाव हाबा मावलांनाय गेदेमा बिथांमोनखौ जोङो दिनै लिंदों आरो मोनसे इन्टारेक्शन सेसन माने बर' दैदेनगिरिफोरनि मोनसे जथुम बेबायदि जों टाइटेल होदों। माहारिबाद आरो गेरेमसा माहारि दानाय आरो लोगोसे बड'फानि जि मोनसे आल्टिमेट सिमां बिसिम जुदि सहैनांगौब्ला गेरेमसा माहारि दानाय आरो माहारिबादा जोंनि गोसो गोरबोआव माने जेरैबायदि माने सोमावसारनायनिफ्राय दिनैसिम थांनानै दङ, बेखौ जोङो राफोदै गोख्रोङै जों फोथांनानै लाखिनांगोन आरो माहारिनि फारसे जोंनि जिखिनि बावसोमनाय बे बावसोमनायखौ जोङो जेब्लाबो समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय जोङो बाहायलांनांगोन। दा बे बिथिङाव जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि साननाय हनाय, बिथांमोना दिनैनि बे सुक्तिनि उनाव, बे सान्ति परिबेसनि उनाव मा सान्दों, एकर्ड इमप्लिमेन्टेसना मा जानानै दङ, बे बाथ्राफोरखौ बिथांमोना मिथिनो लुबैदों। आरो दिनै जोङो जुदि गेरेमसा माहारि मास्टार रेस दानांगौब्ला, आल्टिमेट थांखियाव जों सहैनांगौब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसना जोंनि गुबै बिथा आरो एकर्डआ जुदि मावफुंजायाब्ला बिनि थाखाय जों आन्दलन खालामनोबो गोनां जानो हानाय, बे बाथ्राखौ जोङो बुंगासिनो दङ। दा बेखायनो टाइमा स्ल' जादों, स्पिड जानांगौ आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ। आरो बे बेलायाव जोंनि जायफोर आगुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोननियाव जिखिनि दुखु दाहा दङ, मोननाय मोनैखौ लानानै बिथांमोननि बायदिसिना जिखिनि जेंना जेंसि आरो बिथांमोना हारिनि फारसे जिखिनि एसपिरेसन दङमोन, राजनितिक आरो संबिधानिक जि मोन्थाय दङमोन, बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनो फोरमायदों। आरो उननि समाव जोङो बे सेल्फ अट'नमि आरो बिटिआर काउन्सिल, बर' कसारि काउन्सिलखौ मजबुत खालामनानै जोंनि जोबथा थांखिसिम थांनांगौनि थाखाय जि हाबा मावनांगौ, जों खौसेयै इउनाइटेडलि जोङो हाबा मावलांनांगौनि बेलायाव ज' जाफिननानै जोङो गोख्रोङै गसंथानांगौ। खारन दुलाराय बर' फरायसा आफाद गैयाब्ला बर' हारिखौ गादबनो, गाख्रेबनो, सिनस्रि सिमफायनो, जोंखौ माने बायजोनिफ्राय नाख्रेबनो थाखाय बयबो सोलो बोलो कौशल बाहायगासिनो दङ। दिनैबो बाहायदों, सिगाङावबो बाहायदों आरो बर' हारिया खौसेयै जुदि गोख्रोङै गसंथायाब्ला बर' हारिखौ खैफोदाव खोलैगोना बे रोखा। दा बेखायनो बाथ्राया जाहैबाय जे माहारिनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ शक्तिशाली आफाद हिसाबै बयबो माने मदद खालामनानै लाखिनांगोन आरो एबसुआ मालाबाबो दुर्बल नङा, कुनु कारनाव दुर्बल जानायनि बाथ्रा गैया। आरो एबसुआ शक्तिशाली जाना थानायनि थाखायनो दिनै भारत राष्ट्रआनो जा, आसामानो जा, जोंनि राजनितिक आरो गणतान्त्रिक जोंनि संबिधानिक दाबि दावाखौ लानानै जेब्लानो जों आवाज होयो सरकारा जोंनि खोथाखौ खोनासंनो बाध्य जायो। बे बाथ्राखौ जोङो बेयाव गासैनिफ्रायबो मोनदांनानै जोङो रोखायै बिथांमोननो फोरमायदों। गोजोन्थों।